Hello, खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बैक टू द चैनल राजा कुंगु यूट्यूब चैनल नोंथांखौ बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांखौ खनसे बयखौबो बरायहरजोबबाय दा दिनैहाय एसे उल्टां जालाजोब्बाय ब्लगा थारमाने सेटारडे ना एसे बेरायनो फैदोंमोन ओमफ्राय मुभिबो नायबाय वार मुभि देखो क्या है देखो इधर हो रही है ना कैसा लगा मूवी कैसा लगा बहुत मजा था। क्या था मूवी का नाम क्या है मूवी का नाम था वार। अच्छा लगा बहुत सोचे मत ओमफ्राय बेनिफ्राय जों नायखांनानै बिदिनो एसे मलाव बिदिनो बेरायदों आरो दा बेरायनानै ओरै गाहायाव थांबावसै नैबे जानाखि बेखौ शुट खालामदोंना बे जाबाय रियेलमि एक्सजों शुट खालामदों ओरै केमेरा बाहेरायाव ओंखारना ओंखायनो फकास आइ कन्टेक्टआ जाया जानो नागिरदों जालांबाय बिराद मोजां मोनो बिदि मासाज खालामजाबा बोरैबा मेवलाजोब्बाय नै मेवलाजोबनाय ओमफ्राय मेवलाजोबनाय ओमफ्राय बोरैबा मा जालांथाय वा दा जोङो सिटि सेन्टाराव दङ नायबाय मासाजआ माबायदि जायो बै दम खालामनाय नुदोंमोन ना बै मेसिननि सिङाव ओमफ्राय एकदम मेवलाजोबनाय मोनो ओमफ्राय बाहाय नों बे सिटि सेन्टाराव माखासे गेलेग्रा माखासे अनेक बुस्थुफोर दं गेमिंफोरनि ओमफ्राय नों बेखौ जुदि माने नों एक्सपिरियेन्स लानोबा सिगाङावहाय नोङो कार्ड बानायनांगौ नोङो 500निफ्राय स्टार्ट जायो कार्डनिफ्राय बानायखांनानै ओमफ्राय कार्डखौ इउज खालामनो हायो आरो नोङो मा गेलेग्रा अनेक मा बुस्थुफोर दं You hurt me, you did, several times. It hurts to admit that we're no different. I find it hard to commit, but you don't even try. Still I'm better with than without you. Oh, I'm on it, I want it, but why? Ready, huh? रुको हमको मत मारो चलो मारो
Kita tunggu dulu ya. जल्दी जल्दी रुको रुको मारो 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 ना जल्दी मार कितना गया 10 मेरा 23 गया था highest 23 दे 1 मारो सिङावहाय बायदिसिना गेलेदोंमोन ओमफ्राय बोलो सुनानै बुग्राबो दंमोन सिनेमाबो नायदोंमोन नालाय ओमफ्राय सिनेमा नायगारनानै ओरैनो बिदिनो बै स्पर्ट्स कर्नाराव गेलेदों आरो बिदिनो नैबेनिसो लोगो बिसोरो हेल' नब्रा हेल' Hi. बै उननि लोगोफोर बिसोरो हाय फ्रेंड औ ओमफ्राय दा जोङो दहायना सोरना बांसिन जाया बोलोआ ओरै बै हाथुराजों बुनाया सोरना आंनासो दां नोंना नै बेसेबां नोंना बेसेबां मोनामोन Someone like 18 one. नोंना Not 18. 7. आंना बेसेबांमोन 20 21 2. Not 2. 7. 2. 7. ओमफ्राय दा जोङो थांफिननोसै गाहायाव ओंखारलांसै मा मा नुलांदों आं दा खिन्थालांबावसै नोंथांमोननो फैदो बेना बोलोआ बांसिन दै आंनिफ्राय बेना कितना आया था इधर 23 बै ओरै बुनाया हाथुराजों बुनाया बिनिया बांसिन फैदों आंनिफ्रायबो 23